हेलो गिबियावनो जोंनि गोजौसिन थानाय आफा इसोरखौनो हामबाय होनदों नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानैहाय आंनि गोसोनि अननाय गोजोननाय लोगोसे सिबिनायखौ जासिग्रोबाय। दिनैनि बे समाव मोनसे स्पेशल हाबाफारि लादों आरजनि खावलायनाय जायफोर बिथांमोना दिनैहाय आंनि बे थांनाय माखासे भिडिअफोरखौ नायनानैहाय कमेन्टआव बा आंनि मेसेन्जाराव बा आंनि वाट्सएपआव बिथांमोना आरजनि खावलायनाय लिरना हरदोंमोन बिथांमोननि आं मुंखौहाय दान्दिसे समनि उनावहाय आं फरायथिनानै होगोन लोगोसे जों जयैनो जोबनाय सिरियावहाय जों आरज खालामगोन। नोंथांमोना साननो हागौ आंनि आरज खालामनो खावलायहरनायखौ मानो इउटुबाव हगाराखिसै बा आरज खालामाखिसै नामा बिदि नोंथांमोना माब्लाबा साननो नाङा। नोंथांमोना जेब्लानो आरज खालायनो थाखाय आंखौ खावलायहरो अब्लानो आं नोंथांमोनखौ गोसोखाङो आरो नोंथांमोना साननो नाङा दि बे मबाइलाव इउटुबाव फैब्लाल' आंखौ आरज खालामदों होननानै बेखौ साननो नाङा। मानोना आङो मोनाबिलिनि समाव सानफ्रामबो नोंथांमोननि थाखाय आरज खालामो। आंनि गोबांथार आरजनि खावलायनायफोर थायोखाय आं गोबांखौनो आं दिनैहाय बेबायदि भिडिअ खालामस्लाबनो हाया अननानै नोंथांमोना साननो नाङा। बेयाव रायथि जायाब्लाबो नोंथांमोननि थाखाय आं आरज खालामो आरो खालामबाय थागोन। गोबावजोंहाय आंनि बे चेनेलावहाय भिडिअ फैदोंब्लाबो बेनि सिगांबो आं गोबां आरज खालामो नोंथांमोननि थाखाय। खायसेखौ आङो होयो खायसेखौ नाथाय आङो गोबां समनि आंखालाव बा बेबायदि हास्लाबियावबो आङो भिडिअ खालामनाय जाया। अननानै नोंथांमोना बेनि थाखाय आंखौ निमाहा खालाम। दिनैनि बे आरज खावलायनायसिम थांनायनि सिगां आं गुसुङै नोंथांमोनखौ आं मेथाइ गुसुं खोनासंहोनो सानबाय खरास मोनसे नोंथांमोना अब्ला खोनासंग्रोदो। आंनि आखाइफोरबो नोंखौ बाख्नायगोन आंनि आथिंफोरबो नोंखौ बाख्नायगोन आंनि बे खुगाजोंबो फोरबो नोंनि महिमा बाख्नायगोन फोरबो नोंनि महिमा रोजाबगोन। माबायदि नोंथांमोना खोनाबाय? आखाइफोरजों आं फोरबोनि महिमानि खामानि मावगोन आंनि आथिंफोरजों आं फोरबोनि खामानि मावगोन माने आं रंजागोन आं मोसागोन बेबायदिना आंनि बे खुगाजोंबो फोरबो नोंनि महिमानि बाथ्रा बुंगोन नोंनि महिमानि मेथाइफोर रोजाबगोन बेबायदि मेथाइनि ओंथिया। अब्ला दिनैनि बे आरज खावलायनायनि माखासे मुंफोरखौ आङो फरायथिनायनि सिगां आं गुसुङै बेखौसो इसोरनि बाथ्रा नोंथांमोननो बुंनो सानदों। बे समावहाय जोंनि जिबनाव जों दिनैहाय मानसिफ्रा इसोरा जोंखौ बुहुमाव बयनिबो श्रेष्ठ समायनासिन साननो हाग्रा गियानिसिन सोरजिबायब्लाबो नाथाय जोङो मा बेफोर साननायखौ दोनथ'नानै जोंखौनो मा बयनिख्रुइ जाम्बाफोरबायदि खालामना लायोना। जोंखौ इसोरा साननो हानाय गोहो होदोंब्लाबो जों खायसे खोथाखौ जोङो साननाङिफोरखौ सानो जोंनि मोननाङिफोरखौ मोननो लुबैनानै जों मा गावखौनो इसोरनियाव मा खालामना लायो जोङो मिथिरोङि बायदि खालामना लायोना। बेनिखायनो इसोरा जोंखौ बाइबेलाव जोंखौ फोरोंनाय बायदिना इसोरनि लामाफोरजों जों थांनि जोङो अननायजों जोंनि जिबनाव जोंनि फोरबोआ होनखादोंना जोंनि जिबनाव दुखु आरो सुखु निदान खैफोद गासैखौबो फोरबोआ जोंनि थाखाय थिखानाय सम बायदियै होयो। बेनिखायनो बे दुखु आरो सुखुआवबो गासै समावबो जोंनि जिबनखौ जोंहा माबायदि जोङो बारलांनो हागोन सैसोनायनि गेजेरजों फोरबोनाव नांथाबनायनि गेजेरजों जों बेखौ सेस्था खालामनांगोन। बेनिखायनो नोंथांनि जिबनाव दा गोबांथार दुखु फैब्लाबो ना सोरबाया दिनै आथिं सानाय सोरबाया सिं सानाय सोरबाया मा बेबायदिनो बायदिसिना उदैनि बेरामाव गोग्लैसोनानै दं। बेनिखायनो फोरबोआ जोंखौ होदो जोंनि बे सैनांनायनि गेजेरजों इसोरा माबा मोनसे इस्सा थानो हागौ। बेनिखायनो बे जोंनि सैनांनायखौ जों इसोरनो दिनै गथायनो फोरबो नोंनि इस्सा बायदि आंखौ खालामदो ना नोंनि इस्साया आंखौ मा खालामनो थिनदों आंनि बे बेरामनि गेजेरजों नों मा खालामजानो इस्सा फोरबोनो जोङो गथायनाय बे समावहाय नोंथांनि जिबनखौ आंनि जिबनखौ नाथाय बे गथायनो थांनायनि सिगां जोंनि गोसोफोरखौ जों एसे सोंनानै नायग्रोदो आं बबे लामायाव दं दिनैहाय आं दिनै फोरबोखौ फोथायो आं दिनै फोरबोखौ नाजावो आं फोरबोनि थाखाय मेथाइ रोजाबो नाथाय आंनि थाबायनाय जिउनि लामाया माबायदि मोजांजों दङ ना गाज्रि दङ अननानै नोंथांमोना एसे साननानै नायदो। नों जुदि दिनैहाय खुगाजों इसोरखौ बाख्नायनानै नोंनि देहा सोलेरजों मोसानायनि गेजेरजों फोरबोखौ महिमानि बाख्नायनानै नोंनि गोसोआव जुदि गाज्रि साननाय दंब्ला जों बेखौ गिबियावनो जोङो नागारनि। बेनिफ्राय जोंनि जिबनाव दिनैहाय जों धोन दौलतजों थानानै जोङो गफबनानै दं नामा फोरबोनि फोरोंनाय बायदि जों थांनो हायाखै नामा फोरबोनि खानाय बान्दो बायदि जोङो दिनैहाय गावबा गाव
दैदेनलांनो हायाखै नामा बेनिखायनो जोंनि जिबनाव जों साननानै नायग्रोदो जोङो अब्ला नोंथांनि बेरामा माबोरै सोखाजानायखौ मोननो हागोन नों जुदि फाबावनो गोदोनानै दंब्ला जोंनि गोसोनि साननायफोरजों जों गाज्रि सानोब्ला जों फाबाव गोदोयोब्ला फोरबोआ आंनि आर'जखौ माबोरै खोनासंगोन फोरबोआ नोंनि बिनायखौ माबोरै खोनासंगोन जोङो फोरबोनिसिम मोनहैनाय नङा जोंनि आर'जआ गोजौ बे फोरबोनि फारसे थांनाय नङा बेनिखायनो अनलायग्रा लोगोफोर जोंनि पापफोरखौ जों दिनै गोसोआव गाबखांग्रोदो जों दिनै आर'ज खालामगोन अननानै नोंथांमोना गोसोखौ नोंथांनि गोसोनि दरखौ खेवनानै हो फोरबोआ दिनैहाय नोंथांनि गेजेरजों खोथा बुंनो सानदों नोंथांखौ बुजिहोनो सेस्था खालामदों नों बुजिनो सेस्था खालाम फोरबोआ नोंखौ सहाय खालामगोन दिनै नोंथांनि जिबनाव दिनै आं स्पेसियेलि बे जायफोरनोखि आंनिसिम आर'ज खावलायदों बिथांमोनखौ बुंनो सानदों नोंथांमोना फोथायनांगोन इसोरनियाव फोरबोनियाव नोंसोर फोथायनांगोन नों हामगोन नाथाय नोंनि गासैखौबो जों मोजांजों सुफुंजाग्रोनि जों बेखौ दानिफ्रायनो जों बे समावहाय जोङो थिरांथा खालामनि बे समाव अब्ला जोङो जायफोरनोखि बिथांमोना आर'जनि खावलायदों बिथांमोननि मुंखौ आं फरायथिनानै होनो सानबाय गिबियावनो आङो फरायथिनो सानदों फंबाय नायतन बसुमतारी बिथाङाबो आर'जनि खावलायदों बेयाव बिथाङा बिदि लिरदों ब्रादार आंहाबो आथिं मिजौनाय आदै बेलथायनाय प्रब्लेम दङ अननानै आर'जआव लाफा फंबायनि थाखायबो जोङो दा खालामगोन बेनि उनाव नैथियाव आं फरायनो सानदों जोंहा बिनानाव प्रमिता बसुमतारी बिनानावा बेबायदि लिरदों प्लिज नोंनिसिम आर'ज खावलायदों आंनि आथिं सानायनि थाखाय आर'ज बिनो थाखायहाय ना आर'ज खावलायदों बिनानावबा आथिं सानाय दङनो जोङो दा जोबनायाव जों ज'यै आर'ज खालामगोन बे समाव जोङो आरोबाव आर'जनि खावलायनाय जों मोन्दों समृत कुमार नार्जिनारिमोन बिथाङा लिरदों जाहैबाय ब्रादार दे ब्रादार आर'जआव था आंनि थाखाय आंहा फेमिलियाव जोबोद प्रब्लेम नांदों बेनि न'खराव गोबांथार प्रब्लेमफोर समयसाफोर दं बे समयसाफोरनि थाखाय जों दा जोबनायाव आर'ज खालायगोन जोङो बेनि उनाव बियो लिरबावदों मा दे ब्रादार इसोरनि बोर अराय सम नोंनियाव थाथोंसै गोजोननाय थाबाय नोंथांनिसिमबो इसोरनि अननाय आशीर्बादा जेब्लायबो थागोन बेनिफ्राय दायो आं बांग्लाराव दङ बेनि थाखायबो आर'जआव लाफा बिथाङा दा बांग्लाराव दङ बेनि थाखायबो जों आर'जआव लाफागोन दाहाय बेनि उनाव दङ जेलि बसुमतारी बिथाङाबो लिरदों बेवहाय आंनि मामानि मोनसे आर'ज खावलायहरनाय आदानिसिम बियो जाबाय उदैयाव आगदा फारसेथिं नारखो मोननाय आरो लदा थानाय बादि मोनोनो माबायदि आगदा फारसेथिं उदैनि आगदा फारसेयाव मा लदा थानाय बायदि मोनो होनना बुंदों नारखो मोनो अननानै गुरै खावलायहरनाय आदानिसिम मुं रहिणी बसुमतारी नोंथांमोना खोनाबाय जों दा ज'यै आर'ज खालामगोन बेनि उनाव आङो फरायनो सानदों गुरलां बसुमतारी बिथाङा कम्पानियाव खामानि मावो बिथाङा कम्पानियाव मावो बिनिखायनो बे बुंदों मा आदा जों बे जायगानिफ्राय गावबा गावनि जायगायाव थांनो हायो बेनि थाखाय आर'ज खालामदों जेन गावनि न'आव फैफिननो हायो दा जिहेतु लकडाउन सोलिगासिनो बेनि थाखाय बिथाङा आर'ज खावलायदों आरो आंनि जिउआव जौ लोंनाय गोसो पापफोरखौ आं गामियाव थांनानै जेन खमा लानो हानाय बायदि बिथाङा जौ लोङो होनना बुंदों अननानै नोंथांनिसिम आं बेखौनो खावलायो अननानै दानिफ्रायनो सेस्था खालामदो जौआ जायखौ लोङोब्ला दिनैहाय जोंनि देहायाव नस्थ' जायो जोंनि साननायफ्रा गोमायो जों गुबुनजों बोराबलायनो हायो बेफोरखौ जोङो लोंनायनिख्रुइ लोङियानो साबसिनखाय जों बेखौ थाल्लायै नागारनांगौ अननानै दानिफ्रायनो नों सेस्था खालामदोंना इसोरनि अननाया नोंजों लोगोसे थागोन नों थारैनो गारनो हागोन आरो मा होनना लिरबावदों बिथाङा आंनि गोसोआ एक दुइ जाबाय थायोनो माने बेखौ मावनो ना बेखौ मावनो मा खालामनो ओरै थांनो ना ओरै थांनो जाबाय थायो बेफोर खैफोदनिफ्राय जेन बारग'नो हायो आंनि मुं गुरलां बसुमतारी बेनिया नट थाइग्रा जरा होनना बुंदों बेनि गामिया चिरांनि बिथांनि थाखायबो जों दाहाय ज'यैनो आर'ज खालामो बे बिथांनि जिबनाव मोनसे गाज्रि हुदा दङ बे जानाय लोंनायाव बियो गफबनानै थायो जौ लोंनायाव गफबनानै थायो बेनिखायनो बिनि गोसोनि दरखौ जों फोरबोआव खेवनानै होयो बेयाव हमथानो हानाय गोसो बिनो होयो बेनि थाखाय जों आर'ज खालामगोन बे समाव जों आरोबाव मोनसे कमेन्ट जों बे समाव फरायबावनो आरोबाव आर'जनि खावलायनाय मोननो हादों थुनलाइस्रि बरगयारी बिथाङा लिरदों गुड मर्निं फ्रेन्ड्स आंबो आर'ज खावलायहरदों नोंनिसिम बे समाव गोजोननाय थाबाय नोंनिसिम आंनि गोसोनिफ्राय अननाय सिबिनाय लोगोसे गोजोननायखौ जासिबाय बेनि उनाव दं जोंहा जसेफ बसुमतारी बिथाङाबो आर'ज खावलायदों आंनि न'खरनि थाखाय आरो आंनि फिसाजो सानैनि फरायनायनि थाखाय आर'ज खालाम नामा जाहैबाय ग्ल'रिया बसुमतारी आरो सनिया बसुमतारी
अब्ला नोंथांमोना खोनाबाय जोङो अब्ला जों बे समाव आर'ज खालामनो थांनायनि सिगांनो आं गुसुङै मोनसे बाइबेल सिरि आं बुंनो सानदों बे समावहाय 2 करन्थियाननि 4:7 सिरि बेयावहाय लिरदों जोंनि थाखाय बाइबेल सिरियावहाय जोंखौ लिरदों आरो जोंनि दान्दिसेनि थाखाय इसेल' सैनांनाया दा जोंनि सैनांनायनिख्रुइ बांसिन सोमोनांथाव जोबनो गैयै महिमाखौ लाबोगोन होनना बुंदों। थारैनो नोंथांमोना फोथायदो नोंथांमोननि जिबनाव दिनैनिफ्राय दानिफ्रायनो सिखाजानायखौ मोनसिगोन, गोजोननायखौ मोनसिगोन, रंजानायखौ मोनसिगोन। मानोना इसोरा नैखौ बुंखादों आरो जोंनि दान्दिसेनि थाखाय एसेल' सैनांनाया नोंथांनि जिबनाव दिनैहाय सैनो हायै सैनाङाखै, नोंथांनि जिबनाव सहायनो हायै सैनाङाखै। नोंथांनियाव सानाय दंब्लाबो बेराम दंब्लाबो सैनो हानाय सहायनो हानाय गोहोखौ नोंनो होदों। बेनिखायनो इसोरा मा होनदों सैनांनाया दा जोंनि सैनांनायनिख्रुइ बांसिन सोमोनांथाव जोबनो गैयै महिमाखौ लाबोगोन। नोंथांनि सैनांनायनि गेजेरजों इसोरा दिनैहाय गावनि महिमाखौ दिन्थिनो थांगासिनो दं। बेनिखायनो नों फोथायदो नोङो दिनै गोसोआव इसोरखौ नुहुरबाय, दा नोंथांनि गोसोआव मा मोनदांदों बेखौ नों इसोरनो रायथिदो, नोंनि गोसोआव मा सानदों बेखौ जों इसोरनो गथायदो। बेनिखायनो मा होनदों जोंनि जिबनाव दुखु आरो खैफोदा निदाना फैब्लाबो दान्दिसेनि थाखायल' बेखौ जोंनि इसोरा अराय समनि थाखाय जोंनि जिबनाव होआनो। बेनिखायनो इसोरा दिनैहाय नोंखौ सोखानो थांगासिनो दं, गावनि गेदेर महिमाखौ नोंनि गेजेरजों होनो थांगासिनो दं। अब्ला बे समाव जोङो जायफोर बिथांमोननि मुंखौहाय फरायथिबाय लोगोसे जायफोर बिथांमोना नायगासिनो दं, जों साफ्रोमबोनि थाखाय जों गावजों गाव जों बिसजलायनि इसोरनो जों गथायनि बे समावहाय जों आर'ज खालामो। जोंनि गोजौसिनथायाव थानाय सोरगिनि गोथां आरो गोथार अनखथार आफा इसोर, नों बेफोरखौ दान बे समाव हामबायदों। नोंनि गेदेरथा अननायखौ मोननायखाय बे मोजां समखौ मोननो हाबाय फोरबो बाप्पा। बे गिलु बालु सम आरो बोथोरफोरावबो जोंखौ मोजां देहा मोजां सोलेर होनानै मोजां जिबन होनानै जोंखौ खांबाय, नोंनि गोथार जिउजों जोंखौ दैदेनबाय। बेनि थाखाय हामबाय होनदों फोरबो बाप्पा। आरो दानि समाव गथायदों जायफोर बिथांमोना दिनैहाय नोंखौ फोथायनायनि मुङावहाय दिनै आर'जनि खावलायदों, बिसोर गथाय जानो लुबैदों फोरबो। नोंनियाव फोथायनायजों बिसोरो फैदों फोरबो बाप्पा। जायफोरनाखि दिनैहाय आथिं सानाय सिं सानाय बेबायदिनो गोबां बेरामाव गोग्लैसोनानै दिनैनि आर'ज खावलायबाय, बिथांमोननि गासैखौबो नों मिथिगौ। बेनिखायनो बिथांमोननि गासै जिबनखौ बिथांनि गासै बेरामखौ नोंफोरनाव गथायदों। नोंनि गोथार जिउनि गेजेरजों बेखौ सुफुंदों, नोंनि गोथार आगदा आखाइजों बिसोरखौ दांनानै बिसोरनि बेरामफोरखौ सोखादो फोरबो आफा। हामबाय होनदों बिथांमोननि फोथायनायाव नोंनि गेदेरथार आशीर्बाद आरो नोंनि बरसाखौ बिसोरनो होबाय फोरबो आफा। नों बाइबेलाव बुंखानाय बायदि नों जेब्लायबो नों जोंनि फोथायग्राफोरखौ नागारा, बेनिखायनो नोंनि अननायखौ जों दिनै मोननायखाय बेनिखायनो नोंखौनो हामबाय होनदों। नोंनि गेदेरथार अननाय आशीर्बाद जोंजों लोगोसे जेब्लायबो थादों। दानि समाव गथायदों जों नोंनि गुसुं राव बे समाव सोलोंदों फोरबो आफा। नोङो जोंनि संसाराव साननैसोनि थाखायल' जे सैनांनायखौ होबाय, नाथाय बे सैनांनाया नोंनि गेदेर महिमानि थाखायसो होननानै जों दिनैहाय मोन्थिदों। बेनिखायनो जायफोर बिथांमोना दिनै आर'जनि खावलायदों, गोबांहा दिनैहाय फोरबो आफा देहानि सैनांनायजों भुगिनानै दं, आथिं सानायजों बिसोरनि सिं सानायजों फोरबो आरो गाज्रि बेरामफोरजों बिसोरनि देहा सोलेराव दिनैहाय नारसिन जादों फोरबो। बिथांमोननि बेरामखौ नोंनिफ्राय नोंनि गोथार जिउनि गेजेरजों नोंनि गोथार आगदा आखाइजों होननानै बेखौ दानो सोखादो फोरबो बा हामबाय। नोंनि गोथार जिउखौ बिसोरनि गेजेराव दोननायनि थाखाय बिसोरनि गोसोनि दरखंखौ नों बेखेवनानै होदो, बिसोरनि नोंनि आशीर्बाद नोंनि अननायखौ लुफावनानै होदो, नोंनि जोबनो गैयै आशीर्बाद आरो अननायखौ बिसोरनो थानो होदो, नोंनि गेदेर महिमाखौ बिसोरनि सायाव दोनदो। जायफोर बिथांमोना दिनैहाय बेबायदि बेरामाव सैसोनानै खेंखायनानै दङ, बिथांमोननि जिबनखौ नोंफोरनाव गथायनायनि गोथार जिउजों बिसोरखौ सुफुंदो, बेखौ सोखाजानायखौ होदो, बिसोरनि गेजेराव नोंनि फोथायनाय आसा आरो बरसाखौ आरोबाव गोख्रोंसिन खालामदो फोरबो। सैनो हानाय बिसोरनो सक्तिखौ होदो, बे बेरामफोराव बिसोरो जे सैसोनायजों सैनांनायनि गेजेरजों नोंखौ आरोबाव बाख्नायबावनो हायो बेबायदि दैदेनदो। बिथांमोननि न'खराव थानानै बे हेफाजाब खालामो। जायफोर बिथांमोना दिनैहाय बे भिडिअखौ नायगासिनो दं, बिथांमोननि जिबनावबो गोजोननाय सान्थि आरो रंजानायखौ होदो। बिथांमोननि जिबनावबो गोबां बेराम आजारफोर दंबा नोंनि महिमाखौ बिसोरनि गेजेरजों बे बेरामनि गेजेरजों सुफुंगोन बेबायदि आसा आरो बरसा खालामदों। हामबाय होनदों फोरबो आफा। जों साफ्रोमनिबो आर'ज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरो सासे बासायग्रा खृष्टबो जिसुनिफ्राय आमेन। गोजोननाय थाबाय। थारैनो बेबायदिनो आंनि बे प्रग्रामखौ मोजां मोनोबा थारैनो नोंथांमोना लाइक आरो कमेन्ट होनो दाबाव माबायदि मोनदों, जाहाथे नोंथांमोननि कमेन्टनि गेजेरजों आङो आरोबाव बेबायदिनो भिडिअ खालामनो थुलुंगानायखौ मोनो। बेखौनो आं आसा खालामबाय। इसोरनि आशीर्बाद अननाया दानिफ्राय जोबथारजासे जों साफ्रोमजों लोगोसे थाथोंसै। आमेन।